दुलाराय बुहुमनि ख्रिस्टीय फोथायारि सुबुंफोरा डिसेम्बरनि 25 अक्ट'खौ बर'दिन हिसाबै मानियो मानोना बे साना जिसु ख्रिस्ट'नि जोनोम सान होननानै गासिबो गनायो। दिनै आगु बर'दिन खुंनायनि थांखियानो जाबाय उदालगुरि टाउन बा बेबायदिनो टाउन ओनसोलाव थानाय गोबां सुबुङानो ख्रिस्टमास सानखालि थारमाने 25 डिसेम्बर खालि गाव गावनि अरिजिन गामियाव थांनानै बर'दिन जाहैयो आरो बिनिखाय जेसेबां सुबुंफोर दं बिथांमोना ज' 25 डिसेम्बर खालि ज' जानो मोना। बेनिखाय बिथांमोना गावस्रालायनायनि सिगाङावनो जिखिनि ख्रिस्ट फोथायारि सुबुंथाय बिथांमोना ज' जानानै आगु बर'दिन खुंनाय जायो आरो दिनैबो जों उदालगुरि ओनसोलाव जिहेतु गोबाङानो गाव गावनि गामिनिफ्राय फैनायबो थाफैनो बिथांमोना जाहाथे गासैबो बर'दिनखौ ज'यैनो खुंलायनो हायो बेबायदि थांखि लानानै दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बेखै जों इउपिपिएलनि गोबां मावथिफोर दं बिथांमोननि गोबाङानो बेबायदि ज' जाज्लायनो खाबु मोनबाङा बेनिखायनो बे बर'दिननि सिगां जों बेबायदि ज' जुथुमलायनानै बर'दिन जानायजों लोगोसे जोंनि गेजेराव मोनसे खौसेथि अनलायनाय बे बाथ्राखौ जों दिन्थिनो होननानै बे हाबाफारिखौ आयोजन खालामनाय जाबाय आरो लोगोसे दिनै बे आगु बर'दिन खुंनायनि गेजेरजों बेखै दुलाराय बुहुमनि लोगोसे बिटिआर ओनसोलनि आरो उदालगुरिनि साफ्रोमबो रायजोखौनो जाहाथे इसोरा आशीर्बाद खालामथों बेखौनो हामग्लायनाय जाबाय आरो बेनिखाय दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों जों पार्टि वर्कार आरो गुबुन गुबुन जेसेबां दं ख्रिस्टियान नन ख्रिस्टियान गासैबो ज' लाथुमलायनानै मोनसे खौसेथि मोनसे अनलायनाय बेबायदि बारहावा सोमजिनाय लोगोसे जों गोरोबलायनाय गोजोन थासारि लाबोनायनि गेजेरजों उदालगुरिनि जौगानायनि थाखाय उदालगुरिनि मोजांनि थाखाय जाहाथे खामानि मावनो हायो बेखौनो हास्थायनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों आसा खालामदों फैगौ समफ्राव जों ज'यैनो खामानि मावलांनो हागोन जों उदालगुरिनि जौगानायनि थाखाय खामानि मावनांगोन बिभिन्न हारि हारिसा दंबाबो जों गोरोबलायनानै जों जे एखे सुबुं बे बाथ्राखौ गोसोआव लाखिलायनानै जाहाथे खौसे जानानै खामानि मावलांनो हायो बेनिखायनो जाहाथे जोंनि सोरजिगिरि आफा इसोर जोंखौ आशीर्बाद खालामो बेखौनो हास्थायनाय जाबाय जों आसा खालामदों जे दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों लोगोसे भैरबकुन्द समस्तिनि गासैबो सुबुं लोगोसे उदालगुरि जिल्लानि गासैबो सुबुंफोरखौ जाहाथे फैगौ बर'दिन समाव आफा इसोरा आशीर्बाद खालामथों बेखौनो अनसायनाय जाबाय गाहाम हामग्लायनाय जाबाय। दा फैबाय थानाय समाव गोदान बोसोर आरो बर'दिननि रायजो राजाफोरखौ मा मेसेज जों दिनै आगु बर'दिन खुंदों खिन्थु जा आसल बर'दिना जिहेतु 25 डिसेम्बर खालिसो आरो लोगोसे बिनि साननै सानथामसोनि उनावनो जोंहा गोदान बोसोर फैगोन 2023 बे बोसोरा फैगोन आरो बेनिखायनो बे समाव आं बेखौनो दुलाराय बुहुमनि लोगोसे दुलाराय बिटिआरनि साफ्रोमबो रायजो राजानो बोसोर गोदाननि मुङै आरो बर'दिननि मुङै गाहाम अनसायनाय बावनाय जाबाय आफा इसोर जों साफ्रोमबो मोजाङै बोर होथों मोजाङै थांना थानो होथों गासै खैफोदनिफ्राय बासायथों आरो जों गोजोन थासारिनि गेजेरजों थांना थानानै हारिनि समाजनि जातिनि ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि मावनो हाथों बेखौनो आं हास्थायबाय।